हेलौ एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल लोगोफोर दिनै आङो नोगोद जोंनानैसो भिडिअ लाबोदों आं जोंनानैसो मानो होनबा लोगोफोर आंनाथ' दिनै बहुद गिदिर दिनै आं केस टेस्टजों गेलेगासिनो नङा होमबा हासबेन्डनि थाखाय दिनै बेखौनो मोनसे लानानै माने दावराव दावसि खालामगासिनो आरोना लोगोफोर बेनि थाखाय मानि थाखाय होनबा आं बेखौ गासिबो नोंथांमोनहा फोरमायलांजोबगोन लोगोफोर जोंदों आं मानो होनबा दिनै आं सासे हाबा जाखानाय मानसि नङा होमबा आं मानो मालायनि संसार गोनां दिनै आंनि संसारानो बेबायदि जाबायब्ला आं मानो दिनै मालायनि जेनेबा संसार गोनां फेमिलि गोनां हौवाखौ आं मानो सेनानै लानो दोरखार नङा होमबा बेनि थाखाय आरो सोरबा सासेया दिनै बिनानाव होननानै अनबाय सोरबा सासेया एसे एनै लामा होबाय बेनो जाबाय नामा मोजां मोननाय बेनो नामा गोसथोनाय माने बुंनो खोथायानो गैला नामा आंखौ माने फाननो थाखाय आंखौ माने गाज्रि मोनहोनो थाखाय मानसिफोरनि मेगननि नोजोराव बा माबायावहाय आं मा बुङो आरो बिसिनि न'खर बिसिनि जेबायदि माने हासबेन्डनि बिब'फोर बिसोरो माने आंखौ माने जि गुबुनजों मोजां मोननाय गुबुनजों गोसथोलायनाय गुबुनजों बिदिनो गाज्रि सोमोन्दै लानाय बेबायदि सन्देह आं जुदि गाज्रि मोनब्ला आंनाव जेबो रेकर्ड गैया दासिमहालागैबो जुदि आं गाज्रि मोनबा दाहालागै 1 बोसोर 3 मास 4 मास जाबाय आं मानो दासिमबो गाज्रियाव थाङाखै आं मानो दासिमबो मोजां मोननो हायाखै जुदि आं सोरखौबा मोजां मोनोब्ला सोरखौबा गोसथोयोब्ला दाहालागै हासबेन्ड गैयियानो इमान दिन जाबाय बै मोजां मोननाय बा बै गोसथोनायखौ आं लोगोना लाखांसिगौमोन नङा होमब्ला दा बेनि थाखायनो लोगोफोर आं बुङा एसेबां मानि गाज्रि मोनलायलायनाय जायो आं माने आंनि जे जादों जे मादों आं बेखौ गासैबो ससियेल मिडियायाव आं शेयार खालामनो साना मानो होनबा गावबा गावनिसो संसार नङा होमबा गावखौनो माने फाननानै लानायसो जायो जेरै हौवाया गाज्रिबानो माथो जानो आंथ' दिनै हौवानि गाज्रिखौ लुगैया माने हौवाया सैयानो जाथों आंथ' सैयो आंथ' मोजां मोनोना अब्लाबो आंहा मान सन्मानखौ नायनानै हौवाखौ दिनै बेसो आंनि मान सन्मानखौ नायालासे हिनजावनिखौहाय बिदि गाज्रि होननानै फानसावबाय नाङा होननानै बुंबाय गाज्रि होननानै बुंबाय हिनजावा थिखि गारनो होनबा गारजायो नामा मैगं थाइगं नामा बबेबा लामायाव फानलाबायबानो मोननाय बेबायदि गारनो होनबानो गारनो हालाबायनो लानो हायाब्ला मानो थोलाखो मानो बेबायदि गोदाव सोराव खालामखो गथ' सासे मानि दङ बिब'फ्राबो एसेबो साननाय गैया गावसोरनि संसारखौ सिफायब्ला माबायदि जागोन साननांगौ बेबायदि मालायनि संसाराव एसेबां हेंथा होनो नाङा जोंसो जायो गाज्रिबाबो मोजांबाबो मालाया जाया नाथाय जोंनि संसाराव मा जादों मा जाया बेखौ नोंस्रा एसेग्राब उदिस लानानै एसेग्राब माने आंनि हासबेन्डखौ गाज्रि सोलो बोलो होनानै बेबायदि गोजानाव खालामनो हादों बास नोंसिनि थाखायथ' बहुद खुसि जथेस्थ' दिनै हौवा गैया होननानै आं दलरै सोरनिबा आन्दाराव जादों नामा मोनसे नङा मोनसे लाजिया फांजिया मावगासिनो आं दलर थायाखै दासिमबो जिरायनानै थायाखै आंनि मावनांगौ खामानिखौ आं मावदों आंनि जानांगौखौ आं खामायनानै जादों सोरनिबा आन्दाराव आं जादों नामा सोरनिबा आन्दाराव जादों नामा आङो मानो बेबायदि फानसावबाय थादों जेनेबा दिनै आंहालायनो सोरबा दतमानि सोरबा मबाइल दखान सोरबा मबाइल मेकार बानायग्राजों गोसथोलायो मोजां मोनलायो बेसेबां फाफि बिसोरनि खुगायालाय एम्फौ दैनानै थैनांगोन बिसोरो सैमा हिनजावफ्रा मासि गाज्रि गोसो दाना हरखो बिसोरखौ मानसिखौ फार्स्टनिफ्रायनो नायोब्ला मोजां नोजोरै नायोब्ला मोजां नुयो गाज्रि नोजोरै होयोबा गाज्रि नुहैखायो गाज्रिखौ मोना मोजांखौसो दाय मोनो नङा होमबा नोंसोरथ' बहुद खुसि दा आंखौ गारहोनो हानानै नङा होमबा नोंसिना संसारा बिराद गोजोन जागोन मालाबा समाव आं जेरै गाबनांदों आंनि बिखाया जेरै गाबनानै सान हर जानो लोंनो हायै मेगनाव मोदै फिसाखौ बिखायाव गोबानानै लानानै थानो गोनां जादोंमोन जाया लोङा जान्थाव खुथाब बै समाव आं मा जानानै थांसिगौमोन गथ' गैयामोनब्ला गथ'नियासो दिनै गथ'नि मायासो आंखौ लाखिनो हाबाय अब्ला जायनि जाहोनाव अननाया मोनसेल' बेनि थाखायनो आं रावनोबो होनो हायाखै गाज्रिबाबो मोजांबाबो गावनि हौवाया हौवा दासिमबो नेनानै दं एसेग्राब दिन जाबाय गोदाव सोराव समाव मोनजाबा जाबाय मोनजायाबा थाबाय एखमबा राननानैनो जों खस्थ' खालामबाय जाया लोङा अबावबा लाक्जारिस देखायदों नामा गैया होननानै दख'ना सुरि गस्ला सुरिखौ गाननानै देखायनांगौ नामा गैयाब्लाबो गाननाय जोमनायखौथ' स्टेन्डार्ड नांखागोन ना दाबसेयाव ओंखारब्ला थाखा फैसा गैयाबालाय माथो जानो नोंसिनिबा गैया होननानै बिराद माने
लांदां फांदां माने जिहं फाहं मैला दाखोरखौ गारनानै ओंखारनांगौ जाहैबाय आङो। फाफिफोर मासि बैथालि नोंसोरलाय गोसो गाज्रि ओरैबायदि खोथा बाथ्रा फानबाय थानाय नोंस्रा संसार गैया? आंखौ बखिबाय थानो, आंखौ रायलायबाय थानो। आंखौ हारसिं खालामनो हाबाय, गोजोनबाय, सान्थि जादों ना? नोंस्रा हौवाजों बोखानो हाबाय, फंबायजों बोखानो हाबाय। बांद्राय बेबायदि खालामनो नाङा, मिथिबाय? मानसिखौ दाय गैयै सुबुंखौ बेबायदि दाय होनानै इनायै इसिग्राब माने आलाग खालामनानै बोखाहोनो हानाय सादारन माननि मानसि नङा नोंसोरो, मिथिबाय? नोंसोर बायदि मानसि मोजांखौ दुनियाव नागिरबाबो मोननाय नङा, मिथिबाय? गैया आं दासिमबो गथ' सासेखौ लानानै आं बेसेबां गोदाव सोराव मावनानै जायो। जेरावबो मोनसे नङा मोनसे मानसिया एसे एनै रोंगौथि थायोब्ला मावनानै जानोबो जायगा गोमाया, मिथिबाय? नोंसोर बायदिसो गोमागोन। मालायनि सायाव साला जाग्रा फिसायनि सायाव बग्लाब बग्लाब मोनजादों नालाय बैथालिफ्रा। दिनै आरो बेंसआवहाय आं खामायनानै फंबायखौ जाहोसेयावबो दिनै फंबायखौबो गोजान खालामबावबाय। बिराद फुरथिसै नोंसिनि गोसोआ। सोरनिबा गोसोखौ गाबहोनानै, सोरनिबा गोसोखौ दुखु होनानै, दाहा होनानै नोंसिनि गोसोआ गोजोनदों। नाथाय जाय खालामजाग्रा बिनि गोसोआवबो बुंनानैसो लानो हाया बेसेबां दोहो दोहो खालामदों, बेसेबां बुंस'नो हायै लैथो गेजेराव दिङा गोजावनानै आन्दायनानै दं बिसो मिथिगौ। जाय जायो बिसो मिथियो, मिथिबाय? गोसो गैथारैखौ बोखानानै होनो हाबाय। नोंसिनि थाखाय बुहुद गोजोन दि बिसिनि संसारा समायना जाबानो जाबायना। आंथ' दिनै हारसिं मावनानै जादों। गुदि मोनसेया बिजौ मोनसेया बैनि खोथा नो बुंलायबाय थाबा जागोन नामा? आं मोजां मोनदों नामा? नुलांगोन नोंसोरो सानसे सोर सासेखौ आंखौ मोजां मोनदों, सोर सासे फेमिलि गोनांजों आंखौ हाबा जागोन। आंखौ बेबायदि जानला मोनला फाननो नाङा। आं बिराद दुखु मोनदों, आं बिराद बिखा गावदों। एसेबां माने आं खस्थ' खालामनानै जायो, अब्लाबो आंखौ बेबायदि बुंबाय। आं दुखु मोननानैसो आं बे भिडिअखौ मोनसेखौ लाबोनो गोनां जादों। बिदिब्ला आं एसेग्राब माने बुंनो सानला लोगोफोर, मा बुंनो आरो माने खर'आ साजोबखायो आंहा बिसोरखौ बुंनांगौबा। बिसोर दुनियानि पापि मानसिखा, बिसोरखौ बुंनानैबो एसेग्राब माने मोजाङाव लाबोनो हागोन बेखौ सानो। गावसोरनिखौल' सानो, मालायनिखौ साना बिसोर। बिदिब्ला आं मा खालामनो लोगोफोर, आं बिदिखौ एसेग्राब माने गोलाव खालामला लोगोफोर। प्लिज अननानै नोंसोरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर। आंखौ बुहुद आंनि हासबेन्डनि न'खरनि मानसिया आंखौ गाज्रि होननानै बेबायदि फान्दायनानै आंखौ गोजान खालामनो हादों। बिसोरनि थाखाय बुहुद दैनोबाय। मोजां जाबाय। दाथ' केस आदालत गेलेगासिनो नङा होमबा? बेखौबो आं क्लियारै फोजोबगोन। नोंथांमोननो माने आं शेयार खालामनानै खिन्थाबाय थागोन। आङो इसिग्राब माने आंनि जानाय घटनाफोरखौ, आंनि संसाराव मा जादों मा जालाङाखै, आं बेखौ ससियेल मिडियाआव एसेग्राब माने शेयार खालामनो साना। माने आं गावखौनो लाजिनायबो मोनो। ओमफ्राय दिनै आङो थानो हाथारियाव आं मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। स' लोगोफोर गासिबो जोंहा जुदि गोरोन्थिफोर जादोंब्ला होननो हाबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला आं दोनथ'नोसै। नायनांजोबबानो जाबाय भिडिअखौ। हासबेन्डआ सैयाब्लाबो आं हासबेन्डखौ अनो। हासबेन्डआ गाज्रिबाबो मोजांबाबो आंनि। हासबेन्डआ बेलेगखौ लायनो मायो लाथों, थेवबो आं लाया। थेवबो आङो आंहा गथ' सासे दं, बेजोंनो आं जालांगोन, बेजोंनो जागोन, आं खस्थ' खालामगोन। आं जेबो जायाखै, आं रावजोंबो आं बेबायदि गाज्रि सोमोन्दोबो लायाबो थाङाबो। नोंथांमोनहाबो नुलांबाय थागोन। बिदिब्ला मा बुङो लोगोफोर, आं भिडिअखौ माने फोलावनो सानला लोगोफोर। बिदिबा आङो दोनथ'नोसै। नेक्स्टआव नुफिनलायगोन लोगोफोर। दा बेबायदि भिडिअ होनायखौबो बिसोरो माने नुयोब्ला आंखौ बेबायदि होनलायथारदों होननानै बिसोरो बिराद जावथों बुंथों, अब्लाबो आं जेबो जायाबानो जाबाय। इसोरनि अननायाव भगबानथ' दंना।